गिबिसिन थारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो दिनैनि नैबे फुंबिलि समाव ख्रीष्ट सिबियारि नोंथांमोन साफ्रोमखौबो बे इसोरनि रावखौ बे बोसोनखौ खोनासंनायनि थाखाय आरो आं साफ्रोमनिसिमबो बे बाथ्राखौ मिथिहोयो दि दा दैज्लां समजों बार अखानि बोथोरजों समाव बेफोरबादिनो अबावबा दंफांफोर बायसिननायजों समाव कारेन्टफोर फैया आरो माब्लाबा नेट थाया समाव बिदिनो जायो कि कारेन्ट थाब्ला नेट गैया नेट थाब्ला कारेन्ट गैया बेफोरबादिनो प्रब्लेम जायो आरो जायनि जाहोनाव इसोरनि बोसोनखौ हगारनायाव एबा इसोरनि बोसोनखौ शेयार खालामनायावहाय समावहाय बेफोरबादिनो प्रब्लेम जायो बेनिखायनो समाव मालाब्लाफोर जुदि हगारनो हायाब्ला एबा शेयार खालामनो हायाब्ला अन्नानै नोंथांमोना मिथिब्लानो जाबाय बुजिबानो जाबाय फैअनजाग्राफोर बेबायदिब्ला दायो जोङो इसोरनि बोसोननि फारसे थाङो आङो थांनाय रबिबाराव थांनाय सानडे खालि आङो बुंदोंमोन दि जोङो गोबां बेफोरबादिनो सम होयो दि जोङो जोंनि मावनाय दांनायाव एबा जोङो बेफोरबादिनो सम होयो आथिखालाव सेंग्रा सिख्लाया बेफोरबादिनो मबाइलफोर नायनायाव नाथाय गिर्जायावहाय थाङा गिर्जानि समखौ बेफोरावनो ओरैनो हगार हरो आरो आं दिनै बेखौनो बुंनो सानदों दि दिनै जोङो गिर्जायाव मानि थाखाय थांनांगौ मानि थाखाय जोङो इम्परटेन्ट होनांगौ आरो आं बेनि गेजेरजों बेखौनो मिथिहोनो सानदों दि गिर्जायाव थांनाया इसोरनि बोसोनखौ खोनासंनाया एबा गिर्जायाव थांनानै मेथाइ रोजाबहैनाया गित खनहैनाया आरज खालामहैनाया जिरायहैनाया बे सोरबा पास्टरनि जबरदस्ति खालामनायनि थाखाय नङा एबा सोरबा मिशनारि एबा इभान्जेलिस्टनि जबरदस्ति खालामनायनि थाखाय नङा दि आङो गिर्जायाव थाङाब्ला बिसोरो आंखौ गाज्रि मोनगोन आंखौ हेफाजाब होनाय नङा आंखौ दुखु मोनगोन आंखौ बोरावगोन बिनिखायनो न'खरनिफ्राय सासेब्लाबो थांथारनांगौ एबा बिनिखायनो आङो गिर्जायाव थांनांगौ बेबायदि नङा गिर्जायाव थांनाया जाहैबाय इसोरनो सम होनाया इसोरनि बोसोनखौ खोनासंनाया एबा गिर्जायाव जिरायहैनाया जाहैबाय बे नोंनि गोसो सिंनिफ्राय जानांगोन जुदि नों गावनो गोसो गैयाब्ला गोरा गोसो लानानै थांनानै मा लाब मोनो नोङो मा लाब जानो बेनिखायनो बे बिषयखौ बुजिनाया जोबोद गोनांथार जोंनि ख्रिस्टियान नखरफोरा एबा जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरा एबा जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा ख्रिस्टियान बिमा बिफाफोरा बे बिषयखौ बे बाथ्राखौ मिथिनाया जोबोद गोनांथार गिर्जायाव थांनाया बे नङा दि सोरबा सासे गिर्जायाव थांबानो जायो दि प्रेजेन्ट होनायनो अबेबा रेजिस्टार खाथायाव नाम लिरनाय बायदि उपस्थित जाहैनाय बायदि बेबायदि नङा दिनै बे गिर्जायाव थांनाया जों बयहाबो गावबागाव बेक्तिगतनि बाथ्रा बियो जों बयहाबो गावबागाव फोथायनायनि बाथ्रा बियो मानोना इसोरा जोंखौ सप्तासे मानि सम नेयो दैदेनबोयो जोंनि मावनाय दांनायाव हेफाजाब होयो एबा जोंखौ बोसोरसे मानि सम बियो जोंखौ दैदेनबोयो जोथोन लाबोयो नाथाय बिनि थाखाय जोङो मा होयो दिनै देवबार समावनो ना थांनानै इसोरखौ बाख्नायहैयो ना इसोरनि बोसोनखौ खोनासंहैयो इसोरनि बोसोनखौ सोलोंहैयो आरज खालामहैयो मा दं दिनै अब्ला बेबादिब्लालाय नोंनियाव दिनै खायफा न'आवनो ओरैनो उन्दुनानै थाबाय थायो न'आव ओरैनो फांफुं थाबाय थायो माने नों दासिमबो मिथियाखैनो दि गिर्जाखौ मानो इम्परटेन्ट होनांगौ मानि थाखाय बेखौ एसेग्राब होसोनांगौ नोंनि लागै दिनै बे इसोरा इम्परटेन्टआनो नङा जायनि जाहोनाव नोङो बे बाख्नायनाय सिबिनायखौ नोङो इम्परटेन्ट होआखै आरो बे इसोरखौ हामबाय होननाया बे इसोरखौ बाख्नायनाया नट अनलि बे खालि देवबार समाव गिर्जायाव थांनायावल' बे नङा दिनै नों न'आव थानानैबो नोङो इसोरखौ बाख्नायनो हायो नोङो आरज खालामनो हायो इसोरनि बोसोनखौ नायनो हायो न'खरैनो गावजों गाव थुलुंगा होज्लायनो हायो नाथाय आं दिनै बेखौ बुंनो सानाखै आं बेखौसो बुंनो सानदों दि गिर्जायावहाय थांनायनि सोमोन्दै बे गिर्जायाव थांनाया सोरबा समाज नागिरनानै थांनाय सोरनिफ्रायबा हेफाजाब मोननो थाखाय बेवहाय थांथारनांगौ जर जबस्ति बेफोरबादि साननायजों थाङोब्ला बे मुंबो लाब जानाय नङा दै आं बेखौ सिगाङाव बुंदों बेयावहाय नों थाङो इसोरनि बोसोनखौ खोनासंनो थाखायसो नाथाय जुदि नोंथाङा बेबायदि जुदि साननानै थाङोब्ला आंखौ पास्टरा गाज्रि मोनगोन एबा गिर्जानि मेम्बार्सफोरा गाज्रि मोनगोन एबा सोरबा आंखौ हेफाजाब होनाय नङा बेफोरबादि जुदि साननानै नोंथाङा थाङोब्ला नोंथांनि इसोरखौ फोथायनाया नोंथांनि गिर्जा थांनाया नोंथांनि ओरैनो नाम मात्र खुगा सोमावफ्लाहैनाया मेथाइ रोजाबफ्लाहैनाया बे मुंबो लाब जानाय नङा बेफोर गासिबो हलाय जागोन बिनि स्लाय नों थांनायनिख्रुइ थाङियानो साबसिन जागोन दिनै नोंहा सम दङ गावनि उदैनि थाखाय साननो गावनि उदैनि थाखाय सिन्थानो मा मावगोन मा खालामगोन मा जागोन मा लोंगोन मा खामायगोन बेफोरखौ साननो थाखाय नोंहा सम दङ बेफोरखौ मावनो थाखाय नोंहा सम दङ एबा दिनै नों सासे बिमा जानायलाय एबा बिफा जानायलाय गावनि गथ' गथायफोरखौ स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय नोङो हायो बेफोरनि थाखाय नोंहा सम दङ दिनै स्कुलाव लांगोन बिनिफ्राय लाबोगोन आरो बिनिफ्राय बेलासि जायोब्ला टिउसनाव दोनहैलायबाय आरो सम
जायोब्ला बिनिफ्राय लाबोलायबाय दिनै बेफोरनि थाखायबा नोङो गोबां समफोरखौ होसोयो दिनै बेफोरनि थाखायब्ला नोङो गोबां समफोरखौ होयो होसो थाङो होसो मावो बेफोरनि थाखायब्ला समफोरखौ नोङो एकदमबारे जोबोद नोङो मेनटेन खालामो नाथाय गिर्जानि थाखायब्ला इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि थाखायब्ला नोंहा जाहैबाय जोबोद लासै थांगोन थाङा गोनो गोथो सोरबा गाज्रि मोनगोन सोरबा पास्टरा गाज्रि मोनगोन सोरबा बिदि होनगोन सोरनिफ्रायबा हेफाजाब मोननाय नङा बिनि थाखाय नोङो बायध'थायाव थांनाय बेबायदिया मा लाब अब्ला दिनै नोंहा बिबान दङ रेसपन्सिबिलिटि दङ जायानोखि नोंनो बे गोथां हांखौ सुनानै होदों जायानोखि नोंनो बे जिउखौ होदों जायानोखि नोंखौ दादों जायानोखि नोंनो मोजां आथिं आखाइ मोजां देहा होदों जायानोखि नोंखौ दिनैसिम जोथोन लागासिनो नायगासिनो बेंगासिनो नोंखौ एथ'ग्राब दाव नोंखौ खालामगासिनो बिखौ नोंहा बाख्नायनायनि थाखाय नोंहा रेसपन्सिबिलिटि दङ दायित्व दङ बेखौ हामबाय होननायनि थाखाय बेखौ दाव खालामनो थाखाय नोंहाबो दायित्व दङ जेरैबादि बियो नोंखौ अनो नोंबो बेखौ बेबायदि अनफिननो नांगौ जेरैबादि बियो नोंनो सम होयो नोंबो बेबायदिनो बे इसोरनो सम होनो नांगौ दिनै गोबाङानो सानो आरो गोबाङानो बेफोरबायदि खालामो हिनजाव थांबानो जागोन हौवा थांबानो जागोन गथ' गथायफोरा थांबानो जागोन जों थांलायाबाबो जागोन जों न'आवनो थानोसै न'खौनो नेनोसै गोबाङानो बेफोरबायदि सानो आरो बेफोरबायदि खालामोबो नाय बे गिर्जायाव थांनाया सोरबा न'खरनिफ्राय सासे थांनानै प्रेजेन्ट जाहैबानो जायो बे नङा आं बे बाथ्राखौ सिगाङावबो बुंखांबाय आरो बिनि सायावबो आङो बोसोनखौहाय लाबोखांबाय नोङो नोंनि फोथायनायनि थाखायनो नोङो बासायजागोन आरो नोंनि फोथायियानो नोंखौ फोथैगोन नोंनि फोथायनायानो नोंखौ जिउआव फोथांनानै लाखिगोन आरो नोंनि फोथायियानो सानसे नोंखौ नोरगाव थांनो गोनां खालामगोन सायख'नाया जाहैबाय नोंनि आखायाव सायख'नाया जाहैबाय दिनै जों गावनि सायाव दिनै नोङो गिर्जायाव थांनो हायाखै गिर्जायाव थांनो बादों एबा नोङो आर'ज खालामहैनो बादों एबा नोङो इसोरनि बोसोनखौ खोनासंहैनो बादों माने नोंनाव जाहैबाय फोथायनाय गैया फोथायोब्लासो मावनो हायो फोथायोब्लासो मानिनो हायो दिनै नोङो उमुक दाबसे जायगायाव थां अबेबा नोङो थाहै नोंनि लोगोफोरा लोंदों सोबदों जानो हागौ नोंनि लोगोफोरा लोंदों जादों जानो हागौ निसा जिनिस बाहायदों जानो हागौ एबा गाज्रि खामानिफोराव गाज्रि हाबाफारिफोराव थांदों जानो हागौ नाथाय अब्लाबो नोङो बेयावहाय गोग्गोमै थानो हादों मानि थाखाय बिकज नोंनावहाय जाहैबाय फोथायनाय दङ गिनाय दङ दि नोंनाव बेबायदि मोनसे फोथायनाय दङ दि सासे इसोर दङ जायनोखि दिनै जोंखौ नुगासिनो जोंखौ नायगासिनो बेंगासिनो बे जोंखौहाय सानसे बिसार खालामगोन नोंनाव जाहैबाय फोथायनाय दङ जायनि जाहोनाव नोङो बेफोरबायदियाव थाङाखै बेफोरबायदिखौ नोङो मावहैयाखै आरो जुदि नोंहा फोथायनाय गैयामोनब्ला नों सानगौमोन रावबो नुवाखै सोरथो नुनोखाय सोरथो मिथिनोखाय सोरथो खोन्थानोखाय नों बेफोरबायदि साननानै नोंबो मावफागौमोन नोंबो लोंफागौमोन सोबफागौमोन जाफागौमोन बिनिखायनो जाहैबाय बोसोनाव बयनिबो सिगाङावहाय बुंदों फोथायनायजोंसो बे इसोरखौ खुसि खालामनो हायो फोथायनाय गैयालाबा रावबो बे इसोरखौ खुसि खालामनो हाया होननानै बिनिखायनो गोसोआव ला अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारिफोर दिनै नों जुदि फोथायाब्ला नों बे इसोरनि बोसोनखौबो बे इसोरनि आयेनखौबो नोङो फालिनो हानाय नङा नोङो मानिनो हानाय नङा नों जुदि फोथायाब्ला नों बाइबेलबो फरायनाय नङा नों जुदि फोथायाब्ला नों आर'जबो खालामनाय नङा नों जुदि फोथायाब्ला नों गिर्जायावबो थांनाय नङा नों जुदि फोथायाब्ला इसोरनि बोसोनखौबो नोङो खोनासंनाय नङा एबा खोनासंनो हानाय नङा नोंनाव बानाय फैगोन बरिं मोननाय फैगोन दिनै गोबाङानो बेफोरबायदि बुङो गिर्जायाव जिरायबाय थाबा उदै थुम मोनो उदै दुयोनो बायदिसिना बेफोरबायदि बुङो बेफोर जाहैबाय मोनसे मानसिनि उजुहा मोनसे मानसिनि बाहाना हाथाय बाजारफोरावबा हाथाइसालिफोरावबा जिरायथाब बैनि बाथ्रा रायलायनोखौबा नोंहा उदै दुआ नाथाय गिर्जायाव थाङोब्ला गिर्जायाव जिरायोब्ला बायदिसिना बाथ्रा बुङो बायदिसिना खोथाफोर नोंनिफ्राय ओंखारो बेनिखायनो अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारिफोर गिर्जायाव थाङोब्ला जेब्लायबो गोसो मोजां लानानै थां गोसो खुसि जानानै थां एबा सोरनिबा बायध'थायाव सोरबा गाज्रि मोनगोन सोरबा बिदि हेफाजाब होनाय नङा उमुक पास्टरा उमुक मानसिया बाथ्रा बुंगोन गाज्रि मोनगोन बेफोरबायदि साननानै बेफोरबायदि नंनानै गिर्जायाव दाथां आरो जुदि नोङो बेफोरबायदि साननानै बेफोरबायदि नंनानै जुदि थाङोब्ला नोङो पास्टरफोरनि थाखायसो एबा सोरबा मानसिनि थाखायसो माबा मोनसे हेफाजाब होनो थाखायसो नोङो गिर्जायाव थांदों बे इसोरनि थाखाय नोङो थाङाखै बे इसोरखौ नोङो दाव खालामनो थाङाखै बे इसोरखौ बाख्नायनो नोङो थाङाखै बेखौ लोगो हमनो थाखाय नोङो थाङाखै नोङो थांदों सोरबा मानसिनि थाखायसो जोबनायाव आङो बे बोसोनखौ फरायनानै दोनथ'नो सानदों गितफोरनि लिरनाय नाम्बार 145 नि 1 आरो 2 खौ
आंनि इसोर राजा आङो नोंखौ दानखा खालामगोन आरो अनजिमा गैयिजासे आङो नोंनि मुंखौ बाख्नायगोन आङो सानफ्रोमबो नोंखौ हामबाय होनगोन आरो अनजिमा गैयिजासे नोंनि मुंखौ बाख्नायगोन आरो थ्रियाव बुंदों जाहैबाय फोरबोआ गेदेर आरो बिमायनो बाख्नाय जाथारगौ बिनि मुंखौ मोनहासनो हाया मोनसे फिरिया गुबुन फिरिनो नोंनि हाबाफोरखौ दांखा खालामगोन आरो आङो नोंनि बोलोनि खामानिफोरखौ फोसावगोन नोंनि इज्जत गोनां जोंब्लावनाय महिमानि बाथ्रा आरो नोंनि सोमोगोनां हाबाफोरखौ आङो देहेन खालामगोन मानसिफ्रा नोंनि गोबांथार अननायखौ मुंदांखा खालामफ्लायगोन आरो नोंनि धोरोमियानि बाथ्रा रंजानानै मेथाइ खनगोन फोरबोआ दया गोनां आरो अनख बोराबनायाव लासै आरो अनखांनायाव उसिग्लायनाय बे बोसोरनि गेजेरजों इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथों आमेन